कैलाजुली অঞ্চলত বিভিন্ন অনুষ্ঠান মুকলি কৰা হৈছে এইবোৰ কি ক'ব আজি হাকমথা মণ্ডলৰ পাবৈ গাঁও পঞ্চায়তৰ অন্তৰ্গত কৈলাজুলি অঞ্চলত দুটা স্থানত এৰি হাউচ যি নিৰ্মাণ কৰি সম্পূৰ্ণ কৰিলে তাৰ শুভ উদ্বোধন কৰিবলৈ আহিলোঁ মই MGNৰেগাৰ আঁচনিৰ জৰিয়তে খুব সুন্দৰভাৱে দুটা গৃহ সম্পূৰ্ণ কৰিলে মই যিসকল এই কামটোত দায়িত্ব লৈছিল পঞ্চায়তৰ প্ৰেচিডেণ্ট ইঞ্জিনিয়াৰ ছেক্ৰেটাৰী ৱাৰ্ড মেম্বাৰ তথা ৰাইজক সকলোকে ধন্যবাদ জনাইছোঁ কাৰণ আপোনালোকে জানে MGNৰেগা আঁচনিৰ জৰিয়তে 100% কাম সম্পূৰ্ণ কৰাত বহুত কঠিন বহুত আমি সমস্যাৰ সন্মুখীন মানুহৰ মাজত কিন্তু এই দুটা আঁচনি ইমান সুন্দৰভাৱে 100% কমপ্লিট কৰাৰ বাবে এই আঁচনিত লাগি থকা সকলো মানুহকে মই ধন্যবাদ জনাইছোঁ কাৰণ আঁচনিখন সম্পূৰ্ণ হ'ব লাগিলে ৰাইজৰ সহযোগিতা লাগে ৰাইজেও সম্পূৰ্ণ সহযোগিতা আগবঢ়াইছে এইখিনিতে মই আকৌ কৈছোঁ মই যিহেতু কাম ভাল হৈছে আৰু এটা ভাল MGNৰেগাৰ কাম ইয়াত কৰি দিম বুলি মই ৰাইজক প্ৰতিশ্ৰুতি দিছোঁ ধন্যবাদ আজিৰ দিনত এই MG হাউচ এণ্ড বিভিন্ন ৰাস্তা ইয়াত কামবিলাক আজি কেনেকৈ চলিছে মই কেইবাটাও ৰাস্তা আৰু কেইবাটাও কামৰ আজি শুভাৰম্ভণি কৰিলোঁ আজি এইটো পঞ্চায়ত মাত্ৰ দুটা গৃহৰে মই শুভাৰম্ভণি কৰিছোঁ ধন্যবাদ समाव नैबे खैलाजुलि हालामाव ओनसोलनि MLA प्रणब बर्ताकुरा माखासे दारिमिनारि অনুষ্ঠান जेनेबा बेखेवफैदों बिनि सायाव मा बुङो औ बे समाव आं नैबे बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों आङो बेखौनो फोरमायनो मोनना गोजोननाय मोनदों दि जोंनि बेहाय बिसनाथ जिल्लानि गेजेरावहाय दिनै बे जारिमिन जोंनि गेजेराव बेयो खोब गोजोननाय बाथ्रा आरो जोंहा बेबायदि MGNरेगायाव बेबायदि एरि हाउसखौ 24 लाखनि प्राय 24 लाखनि बारा दङ बेखौ जों बेयाव मोननै जायगा कैलाजुलि खाग्राबारि एरि हाउस मोनसे आरो नैबे माने आसाम बर्डार जितु अरुणाचल बर्डारनि खाथियाव थानाय एदेनबारि नैबे जुदि गेलेग्रा फोथाराव मोनसे कमिउनिटि एरि हाउस जुदि बानायना होदों बेखौ खोब गोजोननाय थादों आरो बेबायदि जब कार्डनि खामानिजों रायजो राजाफ्रा गावबा गाव गोजोननायजों लोगोसे जब कार्डनि फैसा हाबनायखौनो होनानै गावनि जानो लोंनाय गारनायखौ दोनाबाबो बे जब कार्डनि खामानिखौ मावनायाव बिराद मुखुब होदों आरो MLA सारनि जितु होनाय बेखौ जोङो मालाबा बावगारनो हानाय नङा आरो पन्सायतआ गोबां जोंखौ हेल्प होदों आरो बे पन्सायत थानाया बेबायदि अबस्थाखौ मोननो हादों आरो जों इन्जिनियारफोरा खोब मोजां आरो DC माइडमफोराबो खोब मोजां बेहाय जोंहा गोबां रायजो राजाफ्रा बिहोमा होदों आरो जब कार्डनि फैसाखौ गावबा गाव थल' बरना होनायनि थाखाय जों गोबां रायजोफोरा माने उत्साह जादों आरो बेखौ जों दिनै गोजोननानै दिनै गोबां रायजोफ्रा बेयाव जमा जानो हादों दिनैनि समाव जायगानि डेभेलपनि थाखाय मा मावदों फोरमायगोन औ जायगानि डेभेलपनि थाखाय बर्तमान दायो नैबेहाय जोंना ससियेल वर्कार जितु समाज समाजनि खामानि मावग्रा जोङो बुंनांगोन जोङो वार्ड मेम्बारखौ लानानै एसे जोंनि जायगायावहाय फिसा फिसौ खामानि मावनानै जेरै सुलेन बसुमतारी आरो बिथिं जवाहरलाल मोसाहारि जाकब राजु बेबायदि जों मोनसे SSG बायदि सेल्फ हेल्प ग्रुप बायदि जों खामानि मावदों आरो बेबायदि ग्रुप जानानै जों बे खामानि मावदों हारसिं हाया जों जयैनो थांब्ला जों खामानि मावनो हागोन होनना जों मोनसे ग्रुप खालामनानै मावनो हादों आरो बेयो जोंनि साक्सेसआव जाना फैबाय आरो दिनै बेखौनो इन'ग्रेसन खालामदों फिथा हानानै दिनै अपेनिं जानाय जाबाय साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय RB मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ RB मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे SSC आर्मी GD अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 93651322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन